मिथुनि बार्थडे फैगासिनो दंहाय लोगोफोर 24 डिसेम्बराव स्पेशली सोर अनलाइन गिफ्ट होनो गोसो होबानो जाबाय हमथानो थाखाय जोङो दिनै मर्निं लोगोफोर दायोनो मर्निं बेदरजों ओंखाम जाबाय लिभार आरो Kan ya pudina. Wah, getah. Lo tuh nih bapak ini mezang nana lah. Ada ini pudina ini getah. Kalagan. Nih ya, kalah benang. Pas ada lagi saya. Balik sana mak. Hah? ini chán phải đi तो मेंढक ऊपर ही ये कछुए का बच्चा मेरे पास किधर से आया लगता है वो मेरा बच्चा लेकर आया और ये कछुए का बच्चा इधर रख दिया चल mà không đưa ra Chai. morning tea and your blog I'm watching your blog okay good morning मिथुनि बार्थडे फैगासिनो दंहाय लोगोफोर 24 डिसेम्बराव स्पेशली सोर अनलाइन गिफ्ट होनो गोसो होबानो जाबाय मा गिफ्ट होनो हाबावनांगौ कुनु माबा गैया आंनिफ्रायलाय मा गिफ्ट नांगौ आं सामफ्रामबो नोंनो जि सुना होयो साहा फुदुंना होयो सोरांबानो ओंखाम ओंख्रि संना इनि गिफ्ट ना आरो इनिफ्राय नोंनो आरो मा देरसिन गिफ्ट नांगौ ओइ हायनारि इनि बेस्ट फ्रेन्ड ए गारबायसो हालां सान्दुं दिनै 21 डिसेम्बर जों लाबोनाय आलायारनखौ दिनै माबा इभिनिं 6टानिफ्राय देखायगोन आरो नायनोसै बेसेबां मानसि जायो आलायारन नायनो फैनाय इसोर माबायदि नायनो लुथु थांसिगोन लुथु बाय बाय होआ माय ओइ चुक्लु दिनै फिल्म नायगोन ना नाया नायगोन मेथाइ थ' गाइस दायो ओंखारलांसै टन्टलि टाटा बाय बाय From seeking jing dah kerja baru ni ya. Apa? Jadi sengi adi jini. No ya dokan sampai na. Enggak. Dokan. Oh, kamse. नेशनल अवार्ड मोननाय राष्ट्रीय बान्था मोननाय मनो हो नङाबानो जागोन काउन्टार जोंनि टिकेट काउन्टार इयो ओमफ्राय इयाव देखायगोन ने दायो दसे न' फैबाय साहा लोंनि लावदुमजों लावदुम बर' मा होनना बुङोमोनलै थिंख्लि फिथाजों बा सोर फाख्लाबसो जानानै होनबाय बहायबाय दायो आरो गथाय बेकग्राउन्ड कमप्लिट जाबाय नैबे जाबाय सिजननि दर ओमफ्राय नेक्स्ट VIP तिरपालाव जिरायग्रा आरो इनो ini nih
आर'नाइ हरलाय अजय आर'नाइ र' 130 toka. ये वाला ये वाला और बे ये देखना पड़ेगा यार हम देखिए खोल रहा हूँ मैं हाँ खोलो $100 माबा parkir palau सोर फाया रावबो mau फैयो गोलिंबा मोजां मोजां डिजाइन दङ नोंखौ 120 tim tor मोनथाम बेलेग कालारनि हर मोनसे एक ये मोनसे ओमफ्राय आरो मोनसे हर अबेखौ बास दे पेकिं हर हो गया ये 3 ठो एसे दोनथ'नानै जोंहानि बाजै लुथु हिनजावमोनखौ लाना फैनोसै आरो आलायारनखौ नायनो थाखाय थांगासिनो दङ लायनो आङो गैया दायो जों थांनो रेडि लुथु बाजै गैया पेट्रल बेखायनोथ' दे थांसै नै सफैबाय जोंना आलायारनाव सोर बाजै बाहेरायाव होनो हागोन दे बिथ' जोंनिया दायो सोलिसिगोन नैया हानजानिफ्राय रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि आलासि बिथांमोनखौ लोगोसे दायो थाव लांबावनि आरो हन्दायाव जै सावरायो खननै लांबाय थारमाने खैरायाव डिबो थाव गैया बेखायनो deh tata bye bye thang deh thang gaya जोंना आलायारन जोब्बाय आशीर्वाद हिसाबै मोनबाय आरो जों दा आशीर्वाद मोनबाय बिराद हा सार दे नायबाय ना दे रेडलाइट होनसै नै आलायारनखौ बिदाय होबाय जोङो बिसोरनो लाबोग्राफ्रा होमबा जोंनिया आलायारन टिमानिया मोदला मोदलि जाबाय दायो जोंना प्रग्रामा जोब्बाय नैया सियार बुथुम जोब्बाय जोबथ'बाय स' आलायारनखौ नायगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय खावलायबाय माने जोंना जाखिना जानो गोनां बेखिना जायासै बेखायनो थुलुंगा हरबानो जाबाय जोंनो जोंनि सोरजिलु टीमखौ गासैखौबो थेंक इउ नैया जों फिल्म नायना फैबाय आलायारन जोंहानि फिल्म माबा फेमिलियानिया खिन्थु आंना डेन्जार लस जाबाय लाबोनानै आलायारनखौ मानसिफोरखौसो नायनानै गोजोनग्लाय होबाय खिन्थु आंनियासो लस दुनियानि जेबो नंला दे बेयाव लस जानानै नोंना बेलेगाव मोजां प्रफिट फैगोन आरो दे बेखौनो आशीर्वाद हरबानो जाबाय मानसिफ्रा
Bye bye.